आथिखालाव घुसनि बाथ्रा गैला जेबो गैला इंटरव्यू जाय पास खालामो बिनि साख्रि मोनो हागौमोन हाग्रामाबा किन्तु हाग्रामानि जि होनाय साख्रिफोर दिनै बेथन मोना बिथांमोना CSB सिलेक्शन गैया कन्ट्रेक्चुएल बिराद प्रब्लेमाव गोलैना दं बिथांमोनखौ हाग्रामाया मानो जेंनायाव खोख्लैना गालांखो कास्टमखौथ' आंहा बुंनांगौ गैया किन्तु कास्टमनि गुरु हाग्रामा महिलारि बिथाङा कालभार जोंहा कमिउनिटि हल आरो थानसालि गासैबो लानानै 11टा स्किम दिनै जोङो ओपनिं खालामनो आखायाव लादों आरो बेखौ जोङो मोनसेनि उनाव मोनसे खालामलांगासिनो दङ ओनसोलाव फिसा फिसा जेंनाफोर दङ बबेबा फोथाराव थांनाय कालभार नांगौ बहाबा माने गामिनि लामाया ससे जायाखै दा बेफोरबायदि जेंनाफोरखौ जोङो नायदों देग्लाय बोसोराव सारा BTC आवनो बे जेंनाफोरखौ जों देग्लाय बोसोराव नायदों थांनाय बोसोराव आलारि सोरांनि दारै 664 मन्दिरनो जोङो 2 लाख होदों आरो नेक्स्ट बोसोरावबो जोङो 1000 सोनो होनो नाजाबावगोन सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 3800नो जोङो 25000 करि होबाय साननैसो उनाव आरोबाव जोङो 6000नो जोङो 25000 करि होगोन आरो नेक्स्ट फेजआवबो 6000नो होगोन दा बेबायदि रुरेल इकनमि बा रुरेल लाइभलिहुडखौ जेनेरेट खालामनो थाखाय गामि ओनसोलनि थांना थानायनि जि मोनसे राहा लामा आरो थासारि बेखौ मोजां खालामनो थाखाय दानि सरकारा जों गोसो होदों मानोना गोजोन थासारि फैनायनि उनाव जोंनि डिउटिया जाहैबाय जे आइ आफा रायजो राजाया थांनाय गोलाव सम जिखिनि डिप्राइभ जाना दङमोन जेंनायाव गोलैना दङमोन बिथांमोनखौ लासै लासैनो बे जेंनानिफ्राय उदां खालामनायानो जोंनि थांखि दा नंखायनो नैफोरबायदि ओनसोलाव बेलबारि झारखना बेफोरबायदि ओनसोलफ्रा बोथियामारि कलबारि गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि सोमावसारनायाव जोबोद गोख्रोङै बाहागो लाबोदों दा बे रायजो राजाफ्रा दिनै किसुमान जोबोद खस्थ'आव थानाङो दा बेफोरनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय जोङो माखासे हाबाफारि लादों बेनि थाखाय अलरेडि स्किल ट्रेनिं माखासे सोलिगासिनो दङ बे स्किल ट्रेनिंखौ जों बयनोबो होगोन साख्रियाथ' लिमिटेड जिखिनि साख्रि ओंखारगोन बेखौ जायफोर इन्टारभिउ पास खालामगोन बेनो मोनगोन आजिखालिथ' घुस थुस जेबो होनाङा दा नंखायनो जायफोर साख्रियाव इन्टारभिउआव पास खालामगोन बेनो साख्रि मोनगोन दा बेनिखायनो जोंहा आरोबाव 3000निख्रुइ बांसिन भेकेन्ट पस्ट दङ बेवहाय जाहाथे मोजाङै इन्टारभिउखौ होनो हायो बेनि थाखायनो जोङो डिसेम्बरनि लास्टथिंजाय मोनफ्रोमबो साब डिभिजनाव मोनसे ट्रेनिं होगोन जाहाथे इन्टारभिउखौ बयबो मोजाङै होनो हायो आथिखालाव घुसनि बाथ्रा गैला जेबो गैला इन्टारभिउ जाय पास खालामो बिनि साख्रि मोनगोन साख्रिखौ जों SIU खौ नेगासिनो दङ जेला स्टेट गभर्नमेन्टनि SIU खौ मोनगोन लोगो लोगो बिथांमोनखौ जों एपइन्टमेन्ट होगोन हागौमोन हाग्रामाबा किन्तु हाग्रामानि जि होनाय साख्रिफोर दिनै बेथन मोना बिथांमोना CSB सिलेक्शन गैया कन्ट्रेक्चुएल बिराद प्रब्लेमाव गोलैना दं दा बिथांमोनखौ हाग्रामाया मानो जेंनायाव खोख्लैना गालांखो कास्टमखौथ' आंहा बुंनांगौ गैया किन्तु कास्टमनि गुरु हाग्रामा महिलारि बिथाङा मानो दिनै बेबायदि जेंनायाव खोख्लैना गालांखो साख्रिखौ हो साख्रि मोजां हो जों दा साख्रि होदों रावबो जेंनायाव गोग्लैनाय नङा 3000निख्रुइ बांसिन साख्रि होबाय रेगुलार 99खौ थाखा लायै लायै बिसोरखौ फेसेवना दोननाय बायदि खालामदोंमोन बे 99खौ जोङो आथाना फैसा लायालासिनो बे बोराय बैसोनि मानसिफोरखौ जों साख्रिखौ होजोब्बाय आरो टेट पास खालामनायफोरखौ बिथांमोना गारना दोन्दोंमोन 6 मान्थ टेट होननानै बिसोरखौबो जों रेगुलार खालामबाय स' दिनै Bpfआ बा GPनि गुन्दुगलखौ खालामलांबाय बेखौ दिनै जों थिग खालामगासिनो दङ मानो हारिनि सार्थआव समाजनि सार्थआव ओनसोलनि सार्थआव 99नि साख्रिखौ 1999 मायथाइनिफ्राय बेसेबांबार थगायबाय बेसेबांबार रां लाबाय दिनै होगोन गाबोन होगोन नाथाय दिनै बिथांमोननि साख्रिखौ जों रेगुलार खालामबाय आद्रा थानायफोरखौबो जों खालामनो नाजादों दा नंखायनो दिनै मानसिया खुगा दोङो होनना जानला मोनला बुंनो मोना आगोलनि पाप बिथांमोना मावलांनाय पापखौनो जों दायो सुगासिनो दोङो मानोना हारिया जौगानांगोन सोमावसारनानै सेक्रिफाइस खालामनानै फैनाय मानसिफोर दा बे मानसिफोरखौ अननांगौ नायनांगौआ जोंनि बिबान राजखान्थि खालामनायनि नामाव जाथिखौ थगायनाय जानला मोनला खालामनाय बे खामानिखौ जों खालामनाय नङा साख्रि जि मोनसे होगोन मोजां साख्रि होगोन आरो खुनु घुस घास नङा पार्मानेन्ट साख्रि होगोन बिथांमोननि बायदि कन्ट्रेक्चुएल माबा माबि होनानै समाजखौ जेंनायाव खोख्लैनाय खामानिखौ जों मावा ग्रेड 4 ग्रेडनि जिथिया इन्टारभिउआ जागोन बेनि थाखाय बयखौबो एवारनेस खालामनो नागिरदों जोङो इन्टारभिउआवथ' जागोन साख्रिखौथ' मोनगोन बयबो किन्तु एवारनेस खालामनो नागिरदों जाहाथे इन्टारभिउखौ मोजां लिरनो हायो बयबो ओंखायनो जोङो नाजागासिनो दङ बेखौ दफाफोरखौ मावफुंनांगौ भारत सरकार आसाम सरकार बयनिबो कमिटमेन्ट जोंनिबो कमिटमेन्ट बियो दुलाराय बर' फरायसा आफाद UBPO NDBनिबो कमिटमेन्ट दा बेखौनो लानानै जों खामानि मावगासिनो दं